लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। अरुणोदय मोनै लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। अरुणोदय 3.0 सौफैबाय। नंगौ, अरुणोदय 3.0 रायजोआव सौफैबाय। अरुणोदय 3.0 खौ 37 लाख गोदान बेनिफिसियारिफोरनो होनाय जागोन। नोंथाङा आर'जलाइखौ 15 निफ्राय 28 अक्ट'नि गेजेराव खालामनांगोन। बेनि थाखाय नोंथाङा ग्राम सभायाव थांनांगोन आरो अरुणोदयनि थाखाय आर'जलाइ होनांगोन। नोंथाङा अरुणोदय मोननो थाखाय गामि सभायाव हाबनांगोन। बे फोसावथायखौ केबिनेट जथुमायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। अरुणोदय मोनै लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। अरुणोदय 3.0 सौफैबाय। नंगौ, अरुणोदय 3.0 रायजोआव सौफैबाय। अरुणोदय 3.0 खौ 37 लाख गोदान बेनिफिसियारिफोरनो होनाय जागोन। नोंथाङा आर'जलाइखौ 15 निफ्राय 28 अक्ट'नि गेजेराव खालामनांगोन। बेनि थाखाय नोंथाङा ग्राम सभायाव थांनांगोन आरो अरुणोदयनि थाखाय आर'जलाइ होनांगोन। नोंथाङा अरुणोदय मोननो थाखाय गामि सभायाव हाबनांगोन। बे फोसावथायखौ केबिनेट जथुमायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। अरुणोदय मोनै लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। अरुणोदय 3.0 सौफैबाय। नंगौ, अरुणोदय 3.0 रायजोआव सौफैबाय। अरुणोदय 3.0 खौ 37 लाख गोदान बेनिफिसियारिफोरनो होनाय जागोन। नोंथाङा आर'जलाइखौ 15 निफ्राय 28 अक्ट'नि गेजेराव खालामनांगोन। बेनि थाखाय नोंथाङा ग्राम सभायाव थांनांगोन आरो अरुणोदयनि थाखाय आर'जलाइ होनांगोन। नोंथाङा अरुणोदय मोननो थाखाय गामि सभायाव हाबनांगोन। बे फोसावथायखौ केबिनेट जथुमायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों।